रामपुरनि रुपनाथ फिल्डआव नोंथांमोनहा माने जोंनि जायगानि बयबो रामपुरनि जायगानि गुबुन गुबुन आफादा ज' लोगो लानानै रंजानाय बैसागुखौ फालिनायनि मुङै आंखौ नोंथांमोनहा बरायगोन बयबो बरायगोन आं गिबियावनो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि मोजां मोननाय सिबिनायखौ आं नोंथांमोननो जासिगोन। गिबियावनो आं बुंनानै लाखानांगोन आंबो रामपुरनिनो फिसा आंनि रोंनाय लानायाबो बे रामपुरनिफ्रायनो जादों। बयबो नोंथांमोनहा मिथिगौ रामपुराव मोनसे समाव हाइ स्कुल गैयामोन, एम इ स्कुलल'मोन। बे एम इ स्कुलावनो आं फरायदोंमोन। गुबुन गुबुन बे एलेकानि गोबां फरायसालि बिथांमोनहा फरायनाय जादोंमोन। बेयावनो आंनि जा सोलोंथाइ आंनि जा रोंनाय आरो समाजारि जेसेबां बाथ्रा सोलोंनांगौ बेफोरखौ सोलोंना लानाय बे रामपुर जिल्लानो आंनि जिउनि मोनसे भित्तिभूमि बिथा बेखौ आं मावनो हाया। आरो बे जायगानि गासैबो बांसिनानो जाथि गियानि बाय बाहागि आरो नोगोर बयबो आंनि गोसो गोरबोजों सोमोन्दो थानाय बे हिसाबै नोंथांमोना जे आंखौ साबसिन मोजां मोनो बेखौ आं दिनै आङो बर' माहारिनि जेसेबां गिदिर बिबानाव आङो बे गियानखौ जेसेबां बर'फोर दं बुंनो थाङोब्ला बिथांमोनहा आंनो बे बिबानखौ होदों। बर' साहित्य सभानि आफादनि बिथांमोना दिनै बर' गेजेराव देरसिन मानसि बे हिसाबै मावनांगौ हाबा रोंनाय लादों। बे खोथाखौ आङो नोंथांमोननि जिउआव सिमान जायो जे आं बेखौ आसले आं गोसो सिंनिफ्राय आं बेखौ मोननांगौ बा बेखौ लुबैगोन होननानै सोरबा बुङोबा बे गोरोन्थि जागोन। आं बेखौ लुबैयाखैमोन, नाथाय बिबान होनायनि बेला आं बेखौ नाङा बेनिखायनो जेरैबो थियै मोनसे सरकार जानानै आंनि बे बोराय बैसोआवबो माने बे बोसोरसिमफ्रावबो बर' साहित्य सभानि आफादगिरि जाथारो। बोरायसिन समाव आफादगिरि जानाया आंमोन आरो बे बैसोखौ लानानै दाब दाब जायगायाव सरकार जाबायमोन बे बोराय मानसिखौ नाथाय जेखौबो साननानै दानि बे समाव आंखौनो बे बिबाननि थाखाय सासे उपयुक्त मानसि साननानै दिनै बे बिबानखौ थारैनो बर' जाथिनि थांना थानाया बिराद संग्राम आरो बे संग्रामा बर' साहित्य सभानि गेजेरजों सोलिगासिनो दङ, सोलिबोदों आरो सोलिबाय थागोन। जोंनि गिदिर दायित्व बर' साहित्य सभाया आगोलनि बै पर्यायाव गैला, दा गुबुन मोनसे पर्यायाव सफैबाय। बेखौ आङो मानो मोनदांदों जेब्ला आङो आफादगिरि सायख'जायो ओरैबायदि बर'नि अर्गानाइजेसननि मानसि दाब दाब जायगानिफ्राय आंनि लोगो मोनफैगोन। बिथांमोना गाव गावनि बाथ्राखौ खोन्थाफैगोन, जेंनाफोरखौ खोन्थाफैगोन। आंथ' गोमोदों, आंहाथ' बेबायदि मिथिनाय गैयामोन। बुंनो थाङोबा दिनैहाय आं बे आफादगिरिनि मानसि मोननाय लोगो लोगो बर'नि जि जेंना बे जेंनाजों आं गोदानै आंसो मोजाङै गोदानै सोलोंनांगौ दं सानबाय आं।
जानाय आं सोलोंनायाव आंनि गोसोफोरनि मावनायाव नोंथांमोनहा बयबो बयनिफ्रायबो नोंथांमोनहा बयबो आंनि लोगो लाफागोन समर्थन खालामगोन बुद्धि परामर्श होगोन बेखौ आं माबा हास्थायो जेब्लानाखि आंखौ आफादगिरि खालामनायनि मोनसे सरकारफोर दंमोन बे समाव इन्टारनेसनेल सार्कोलनिफ्राय नोंथाङा लानांगौ नोंथांखौ जोङो सिम्बल हिसाबै बा प्रतीक हिसाबैबाबो जों खालामदों मावनाया जों मावबाय नोंथाङा सिगाङाव था नोंथाङा जोंनि गुरु जानांगौ मानो होनोबा आथिखालाव बुंनो थाङोब्ला जेसेबां गोरों गोराफोर दङ एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव थानाय राजनीति लेभेलाव थानाय बिसोरो आंखौ मा फोथायखौ होदों जे बिसोर बांसिनानो आंनि फरायसाजों हयथ' स्कुल लेभेलाव माबा कलेज लेभेलाव हयथ' रामफोरखौ फोरोंनो मोननाय माबा गथायगाव फोरोंनो मोननाय माबा क'क्राझार फोरोंनो मोननाय दाब दाब जायगा आरो गुबुननिफ्राय आरो बर' फरायसा आफादजों सोमोन्दो दं होननानै आसामनि जेसेबां फरायसा दङ दा जायफोर लिडार जाबाय बिसोरबो आंजों व्यक्तिगतभाबै गोबां मानसिया आंजों परिचय दं आंजों मोजां मोनबाय दिनै बर' साहित्यनि बागै बिराद पर्यायाव फैनाय आं बेखौ मोजां मोननानै जोंहा जोंनि रायजो जानायनि हाबाफारियाव बे थुनलाइ बिथिङाव मोननै जिनिस हाबनानै दं मोनसेया जादों जोंनि दानि जे सोलोंथाइनि मोनसे मोगा मोगि जानाय फरायसाफोरनि फोरोंगिरिफोरनि बे मोनसे जों मोजां मोनसे बेसेन रायजो जानायनि मोनसे आयदा आरो मोनसे आयदा दंबायो बे आयदा अरायनि थाखाय अराय जानानै थागोन बे जाबाय जोंनि क्रिएटिभ माबा वार्क फान्डामेन्टेल वार्क बे थुनलाइ सोरजिनाय आरो थुनलाइनि बाख्रिखौ माबाबाय थानाय दा बे बिथिङाव नोंथांमोना खोनाब्ला मोजां मोनगोन दिनै टेक्न'लजिया बानायनाय लोगो लोगो टेक्न'लजि बानायनाय लोगो लोगो बे टेक्न'लजि साइडजों बर' साहित्यखौ अनलाइनाव फाननाय एबा आर्काइभ खालामनाय बेफोरबायदि खामानियाबो बर' साहित्य खामानि जानानै फैबाय आरो बे बिथिङाव नोंथाङा अल इन्डिया दं आमेरिकाबो जोङो अलरेडि कानेक्सन जाबाय जोङो आमेरिकान माखासे इउनिभार्सिटिनिफ्राय आरो गिदिर गिदिर कलेज माखासे जौगादों नेपाल जापान आरो जेरावबो आरो जोङो माबायाव जोंनि सोलोंथाइ माबाफ्राव इनस्टिटिउटफ्राव दाबो बहुद जायगायाव पार्टि दङ बेंगलाव दङ दिल्लीफ्राव दंबायो आरो दाब दाब इउनिभार्सिटिफ्राव जोंहा दंबायो आरो सोलोंथाइनि रायजोआ दा गोदान गोदान एक्सपेरिमेन्ट सोलिगासिनो दङ आरो बे गोदान गोदान एक्सपेरिमेन्ट खालामनायजों आरो जोंनि बोरै गोदानै जोङो आगान सुरलाङो बेबो इन्टारनेसनेल वार्डनि खामानि दा बे बिथिङावबो जोङो जोंनि इन्डियाल' नङा पृथिबिनि दाब दाब जायगानि गिदिर गिदिर स्कलारफोरजों जों अरायबो मोनसे जौगानायखौ जों लाखिगोन दा बेनिखायनो जोंनि बे थुनलाइनि रायजोआ जोंनि लकेल जानानै गैला बर' थुनलाइयाबो दुनियाव जेरैबो थांनानै बिथरन खालामनानै रेकर्ड जानायनि बर' रावनि जेसेबां लिरनाय बेखौथ' जों आमेरिकानि मोनसे इनस्टिटिउटखौ आर्काइभखौ अलरेडि जों खालामबाय दा बिदिनो गोबां हाबा दं मावनांगौ बेखौ जोङो फारि फारि जों मावलांनांगोन नोंथांमोनहा मावलांनांगोन आरो गोरों गोराफ्रा बुंनाय बायदि आंखौ खुलुमोबादि नोंथांमोना सिम्बल हिसाबै जों लाबोगोन बेल' नङा आंबो हागौमानिखौ बे आंनि देहाखौ मोजाङै लाखिनानै इसोरनाव आं आर'ज गाबनानै हारिनि हाबाफारिखौ मोजाङै मावलांनायनि मोनसे सिमांखौ आं मोनदों आरो बेनि थाखाय आं गियान जानानै नोंथांमोना बयबो मिथिगौ जे रामफोरजों बे जायगा बर' थुनलाइनि बिथा जोंनि गेजेराव सतिश चन्द्र बसुमतारीमोन बादि मानसि जोनोम जायामोनब्ला थुनलाइनि बिथिङाव बांसिनै बिथांमोनहा जुदि आवगायनांफैयामोनब्ला बर' साहित्य बा बर' साहित्यआ जोंनि बे खथायाव फैया दा बेनिखायनो जोंना रायखांजासिनथाव खोथाया जादों जे बे जायगायाव सतिश चन्द्र बसुमतारीमोनाबो जोंनि जायगानिफ्रायनो गोदान जोंहा
खोनासंनाय जोंनि चित्रनि खुंनायखौ जारिमिन एबा मेलाखौ जोङो रायज्लायनांगौ सोरजिनायफोरा सोरजिनांगौ दाबो बेखौबो आं लासैनो जौगागोन आं बेनिखायनो गोसोआव मोनसे सिमां लानानै थादों जोंनि आंनि थारमुथि गैयाब्लाबो आंनि थार जोबनाय लोगो लोगोनो बर' साहित्यफोरा जोंहा प्लेटिनाम सेसन सफैदों 75 years 75 बोसोरिया बेखौ प्लेटिनाम माबा गैया बेयाव गाजा गोमजायै जानानै आरो जोंनि बर'नि थुनलाइ साहित्य बर'नि बेखौ गोजौसिनाव लांनो थाखाय बे सेसनखौ बे रामफल रावखौ होनो थाखाय आरो जों बेखौ खालामनांगोन आं नोंथांमोननि खर'आव बेखौ सोनानै थाबाय प्लेटिनाम सेसन 75 years बर' साहित्य सभायाव जागोन आरो बे रामफल राव जानाय 75 बोसोर जायगायाव जागोन बयबो थियारि जानांगोन आं बेखौ बयनिबो सिगाङाव बेखौ लासै लासै बुंगोन आरो बिनि जा बेबस्था खालामगोन सिगां नुदों जोंहा दाबो माने थुनलाइनि हाबाफोरा मेला मावनांगौ जों दाबो एनसाइक्ल'पिडिया बिश्वखौ जों बानायनो हादों बेखौ बानायगोन आरो बेनिफ्राय बर' रावाव मा होनो बड' लेंगुवेज बा सिस्टार लेंगुवेजेस जोंहा जोंजों गोरोबनाय मेला दं जायफ्रा जोंजों डिसकानेक्सन जानानै दङ जोंनि गोरोबि जानानै दङ गावखौनो गाव जुदि बिसोर बर' रानसिबाबो जोंनि लोगोब्लाबो जोंनि जुदा फरायाव गावखौनो जुदा थानांगौ बे खहाखौ फोजोबनो थाखाय जेसेबां जोंनि सिस्टार लेंगुवेजेस दङ डिमासा बा त्रिपुरि आरो बेनिफ्राय गार' राभा जेसेबां जोंनि सिस्टार लेंगुवेजेस दं बिनि मोनसे कमप्लिट मोनसे डिक्सनारि बेखौ खालामब्ला जों जे इउनाइटेड जोंनि वान जोंनि मोनसेल' मोनलायगोन बेखौ फोरमायनो थाखाय बर' साहित्य सभानि थाखाय बेखौ लासैनो बे स्टेपखौबो बे हाबाफारिखौबो आं लानो थाखाय गोसोआव थिरांथा लानानै बयबो दाब दाब जायगायाव फरायदोंब्लाबो आंनि जायगानि राजबारि हारिमुवारि आंनि जोनोम जायगानि फरायनायखौ आङो गोसो गोरबो सानस्रिनो गोसो लाबाय आरो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नोंथांमोननो बिबान दं दायित्व दं होननानै नोंथांमोना गोसोआव लादो बेखौ आङो हास्थायनानै आं बारा गोबाव खालामनानै आंनि